खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सौहैनाय बायदि, जाहाथे आं भिडिअ होबानो सिगांग्रो मोनग्रोनाय बायदि। जोंनि बिजनि एरियायाव हारि जौगानायनि थाखाय सासे जेरैथिंबो सानग्रा, बर' हारिनि थाखाय जौगानायनि खामानि मावनो सानग्रा आरो बयबो हारिखौनो माहारिखौ जौगानो होनो थाखाय खामानि मावग्रा बिथाङानो केन्डिडेट महरै गसंदों। बिथांनि मुङा फनिन बर' आरो बिथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव बयनिख्रुइबो बांसिन भट लानानै एबा बबेबा दोलोनि बांसिन भट लानानै देरहागोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो इउपिपिएल दोलोआव केन्डिडेट मोननानै बिथाङा देरगानो हानाय बाथ्रा। माखासे इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै गसंनाय एबा बिजाथि महरै भट गेलेनो होननानै ओंखारबोनाय माखासे बिजाथिनि मुंफोरखौ फारियै बुंलांसै। 28 गसाइगाव एल ए सि निफ्राय श्री सिमन्त नार्जारि, 29 कक्राझार एस टि उइक एल ए सि निफ्राय श्री मनरन्जन ब्रह्म, 30 नं कक्राझार एस टि इस्ट एल ए सि निफ्राय श्री लरेन्स इस्लारि आरो 31 सिडली एस टि एल सि निफ्राय श्री जयन्त बसुमतारि, 33 नं बिजिनि निफ्राय श्री फनिन बर' आरो 58 तामुलपुर एल ए सि निफ्राय श्री लिहराम बर' आरो 62 ब्रह्मन एस टि एल सि निफ्राय श्री भुपेन बर' आरो 63 चापागुरि एस टि एल सि निफ्राय श्री उदखाव ब्रह्म। बिथांमोनानो फैबाय थानाय जानो गोनां बिधान सभानि थाखाय इउपिपिएल दोलोनि जानानै गसंथानो हानाय। बिथांमोनानो फैबाय थानाय बिसायख'थियाव देरहालांनानै बर' हारिनि थाखाय जौगानायनि खामानि मावलांगोन होननानै आसा खालामो आरो बर' हारिनि अनगायै गुबुन हारि माहारिनि जौगानायनि थाखायबो खामानि मावलांगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। 65 नं गलायगाव बिधान सभा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव बिजाथि मोननाय कमल आजाद बिथाङा खैराबारियाव मैया मावखुलि बेखेवदों आरो बेवहाय माखासे गोबां रायजो राजाफ्रा ज' जानानै मावखुलि बेखेवनायाव गोबां बिहोमा होदों एबा लैहोर बाहागो लादों। महाराष्ट्रखौ रायजो राजाफ्रा माब्लाबानो बिदाय होबाय। बेवहाय रायजो राजाफ्रा गैला बे बाथ्राखौ बुंदों बिस्वजित दैमारि बिथाङा बुंनानै होदों खौरांगिरिफोरनि सोंनायाव। 28 नं गसाइगाव समस्तिनिफ्राय इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय बिजाथि महरै सायख'जानाय लाइमोन इउपिपिएलनि आफादगिरि समन्त नार्जारि बिथांखौ बिजाथि महरै मोननो हादों। बिथाङा जाहाथे हारि माहारिनि जौगानायनि खामानि मावलांनो हागोन होननानै आसा खालायनाय थाबाय। मैया तामुलपुराव जानाय मोनसे मेलावहाय प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव मोनसे खोथा बुंदों जे एम बार्ताजों लोगोसे बिनि हानजा एबा बिनि लोगोफ्रा हाग्रायाव थांफिनबाय। मानो थाखाय हाग्रायाव थांदों बेनि थाखाय प्रमद बर'आ सोंथि खालायदों आरो बेयाव हाग्रायाव थांनायनि सोरनिबा राजखान्थिनि खैसार एबा सोरनिबा आखाइ थानो हागौ होननानै बुंदों बिथां प्रमद बर'आ आरो हाग्रायाव थांनायनि जाहोना मानि थाखाय बिदि हाग्रायाव थांनो मोननांगौ होननानै बुंदों आरो
बिनि थाखायनो बिथाङा हाग्रायाव थांनायखौ थाबैनो फैफिननांगौनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै बुंदों आरो बेखौ सोरनिबा आखाइ थानो हागौ। जायनि आखाइ दङ हाग्रायाव थांनायनि, बिसोरो गाव गावनिखौल' खामानि मावनो थाखाय सानदों होननानै बुंदों आरो बिथांमोना हारिनि थाखाय सानाखै होननानै बुंदों आरो हारियाव खामानि मावलांनो थाखाय गोबां नाजानांगौ एबा मावलांनांगौ दङ होननानै बुंदों।